Bener. Hmm. जेब्लायबो मोजां नंला बे मा इब्रा बिलाइ हो
मानसिया गोदै माबा जानांगोन ओइ खोनायाखै गोलैबोथारगोन माथो बियो खांदांबो थागोनलै सैथिबो मानसिफोराव माबायाव दा खाग्रा थागोन खाग्रा थागोन दोनथायनांगौ माने उन्दुनो मोनदों मोजां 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 खानांगौ बेहाबो उन्दुना साबायबा सासे ओरैहाय खायसे जानांगौ प्रब्लेम फैखागोन आफाद थांबावनाय माबाया आन्दाज मोनलायो थांना फैखागोन नेटवर्कआ फुरा होनांगौ थांबाय नामा मा जाखो कारेन्ट गैयालै गरमथार बिदिनो बेटारि माबाहैदो सलारखौ चार्ज हैदो
अमित दैमारि हेलौ हाय हाय मा खालामदों अमित जाखांबाय नामा ओरै गिदिंनो होनसैलां जाखांबाय नामा मा खबर मोजां खबरा कारेन्ट गैयालै गरमथार गरम मोनथारदों जाखांबाय नामा मा ओंख्रि जाखो बबेनिमोन नों बिजनिनिसो आङो चिरां बिजनिनि मा ओंख्रि जाखो अमित नायदो माबा बखलायबाय बे गथ' उन्दुनायखौलाय मानो बिदि बोखोलायदा बिराद फाग्लालै बे मानसिया गोरलै बुरै खालामखायो गावखौनो उन्दुनो ओंखारदोंनो सिनायथिया ओमफ्राय आंनाव फांखा नांफैगोनखाय खिथायो एसे बोखोहर गोखोआ आङो दाङा आंना माथो खालामनो लोगो लादोंमोनथ' आंखौ गोजोना गोलोमा माबा खालामलायबाय दा गरम मोनो होनबा खोनायासै आं बारा गोलाव गरम मोनोथ' चिरांनि आङो चिरां अमित अमित दैमारि अ नोंलाय बहानिथो मा गामि बिजनि बिजिनि बलांगुरिनि दालगुरि अ दालगुरिनिसो उदालगुरिनि नङा खोमा आरोना दालगुरिनि दालगुरिबो थालायो आरोना हाय जानो एन बसुमतारी हेलौ हेलौ कलिजा लाइक डान थेंक इउ एन बसुमतारी मर कलिजा आं उदालगुरिनि हा नों उदालगुरि होनाखै ना दालगुरि ओंखायनो मिनिदां अमित मा ओंख्रि जाखो खोन्थाहरथारा गोथावथार खोमा मालाय एन बसुमतारी आब' मा ओंख्रि जाखो गोदोनायाव होनानै दंनाय सोर बिदि होनदों एसे मा खबरनो बिदिनोसै ओरैसो बुंदोंमोन आं मा खबर बिदिनोसै आब' मोजां गाज्रि गेजेराव इस राम राम दे फाथो गोखा खानो नागिरलायबावदोंसोमोन जोंहा दिनै सान्दुं गोसायावनो
आं उन्दुलांबायमोन दे एलबि होननानै आरो नोंसो फैबाराव मोजाबायनानैसो सिरि मोनदों दाहाय आङो आगोलसो बेफोरखौ ओरै खालामनाङा खामानिखाना बेयो होननानै आं सिखारबाथाय फांखाखौ बन्द' खालामगोन माथो आं दा मोनायाव लाइट सुनांगौ ना एन बसुमतारी आब' कारेन्ट दं नामा नोंस्रानाव जोंनिथिं कारेन्टआनो गैया मा जाखो दानलाय दं नोंसिना बहा अदालगुरियाव कारेन्ट दङ मैया गैयामोन जोंना मैया अखा हानानै थांदों जा बारहुंखा अखा फैबायबा बेलासियाव जोंहाना मैथानो कारेन्ट दंना गैया नोंसिनाव आब' जोंना कारेन्टआनो गैया मानो बिदि खालामखो उन्दैखौलाय राव राव नोंस्रालाय मा ओंख्रि जोंना ओंख्रिया माबासो अमा बेदर भाजा ओमफ्राय मामोनलाय ना भाजा ओमफ्राय बहल गरम जाजोब्बाय Boring game rider हायनो हेलौ गेम राइडार नोंथांखौ आंनि एलबियाव बरायग्रोबाय मा खालामदों आङो हेबसिगोनलाय बायदिसो मोनबायलां गेम राइडारखौ हेलौ हाय वाट्सआपआव बुंहरबायनायसै दं जिरायनानै जाखांबाय ओमफ्राय अन ओइ गेम राइडार जाखांबाय नामा माथो फन हरथारला नोंलाय दानालाय दं कारेन्ट दं खोमा आरोना ओंखाम जाखांबाय नामा होनो जाखांबाय जोंहा दासो जाखांदों माथो फन हरथाराखै नोंलाय दामानि गेम राइडार सानथाम सानब्रैसो जाथारबाय नोंखौ फन फैनाय नुयिया जाथ'वाखै जोंहानो मानो जाथ'वाखै दाबोलाय
बेदर लायनानै जाफैदों नामा गेम राइडारा? जानोसै र' दसे उनावनो बेदर लायदों नामा होनदों? माथो नोंखौ नुवाखैनो मानो नुवाखै जानांगौ मानसिफ्रा नुदों खोमा नोंल' नुवाखैदां मेगना एसे गिदिर गिदिर खालामनानै नाय लाइक होआखैबा होनानै गालांदो ओमफ्राय दा नोंहाथ' दसेल' थाखायो दा होमबा थांगोन दिनै बेदर फाना जोंनाव लक्ष्मि फुजा बानायोना जोंनाव दिनैनिफ्राय नेटानो जाया खोमाहाय नोंसिनाबो दा ओमफ्राय नेटानो नांखाया नांनाया आं एयारटेलखौ बासो नाङो आं एयारटेलखौ सोआखैना दा थाबथा थुबथा खोनायो खोमा आरोना बेदर मोनजालायला आरो होमबा गेम राइडार दाम्पे ब्रह्म मा होनो ब्रह्म दिम्बे दाम्पेनो दिम्बे ब्रह्म हाय गुड आफ्टारनुन हेलौ मा खबर माबोरै दं जाखांबाय नामा आगै दा थांबाय खोमालै भिडिअ आपल'ड होबावबायसो हनै जाथ'वाखै र'नो मा ओंख्रि बानायदों होनोना संदों होनो कमेन्टआनो थाब थाब सौहैया नोंनावनो नोंगौ दिम्बे ब्रह्म लाइकदा थेंकिउ फंबाय आंनो लाइक होनायनि थाखाय नोंस्रालाय मा ओंख्रि जानो लुगैयालेनो जि मोजां मोजां नाम दोननो रोङोहाय बिमाया जोंना ओंख्रियानो माबासोमोन बहल ओमफ्राय अमा बेदर भाजा ना फिथिख्रि लाबोदोंमोन भाजा एवदों आं डिउटियाव दं हटेलाव जानांगौ हटेलाव जानांगौबाथ' ओंख्रिया गोथाव जागोन ना दिनै ना हारसिं संजाबासो बारा गोथाव जाया
गुमिया सेंग्रा बायदि गेम राइडार दोनलायबावदों नामा अनो नामखौ सोरबा सेंग्रा होननानै रं नाम्बार जाजागोन नोङो गावनि नामखौनो दोनबानो जायो होनदो आरो गवाखै नामा डिउटिया थांलायबाय दां गेम राइडारा सिरि जाथारलायबाय लाइकबोथ' होखाया इयो गुमाया आंबो सेंग्रासो सानदोंनो गेम राइडारखौ बिगुमैसो जोंहानि माबानिसो गहपुरनिलायबावसो हिनजाव गोनांसो फिसालाफ्रामबा फिसाला सासे फिसाजो सानै सिख्ला देरजोबथारबाय बिहामजो खारसन फैजालायबावदोंसो आसोला दाख्लै न'नि बिगुमैसो होननायसो आयदै
उन्दुनो ओंखारबाय उन्दुनोसै आं कमेन्टखौनो आंनियाव जानो नोंनिया मानो बिदि जानोसै आं मोनसेजों हरदोंमोन माथो थब थब फैयोलाय नोंनाबो नेट नाङा खोमा आब' उन्दुदो दे
एलपि नुजाफैनो हाबफिनबाय हेलौ आगै मा खालामदों जाखांबाय नामा? मानसिफ्रानो फैथारा माथो लायब्रेरियाव आइया मा खामानि मावदोंहाय लांबावदोंसो फाग्लिसो जागोन दसेनो जाखांबायनो मा ओंख्रि जाखो? रजे सना लाइक दान थेंक इउ आगै अन रजे सना मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय एलबि खामानि मावनाया गबाय नामा? आलु सयाबिन गावबागाव संनानै जायोना कम्पानियाव मोनजायै जाखो? गोथाव दे बनो जोंना माबासो ओंख्रिया अमा बेदर ओमफ्राय बहलजों अमा बेदर ना फाजा दिनै बलांगुरि हाथायमोन ना बाव लानानै फैदों संग्रा दंनो ए गोथावाबो सनानो नंगौना एसे गोथाव जासाबदों अमा बेदरखौनो बारा गोथाव बायदि मोनाखै आं रजे सना मा खालामदों नो हनै रजे मा खालामदों नो हनै बहानि नों आब'नो चिरां बिजनि बलांगुरिनि एलबिया मा खालामदों होननानै सोंहरदों रजे ओरैनो दंनो आंनिया वाट्स टाइमानो जा खमायो हारसिंनो ओमफ्राय ओंखायनो बाबाय आङो बे चेनेलखौ नङाबा मा लांखायावनो बुरजा वाट्स टाइम जाबायमोन वाट्सआनो खमायबाय थाबायबा नंगौ नामा आब' आंबो आमटेकासो ए खाथियानो ना बलांगुरि आमटेका खाथिसो जाखाया मालायनि एलबियाव एथ' थाङो होनबाबो जोंनि एलबियाव फैया बेखायनो एलबिखौनो होनो बायो आं नङाबा आंबा थांनानै थाहैयोना खथ' गोबाव थाहैयो आं एलबिनो मा खालामदों एलबिनो मा खबरनो बिदिनोसै रजे सनानो बिदिनोनो आब'आ दा थायो अदालगुरि माजबादआवनो नंगौ नामा एलबिनो हनै नोंहालाय रजेनो
वाट्स टाइमखौनो बारा होनोनो हाला मा होयो जाखोथाय। रजेजों लोगो दंखायो खोमा ना नोंसोरो? आंबो मोजां गाज्रिनि गेजेरावनो दङ। खस्थ'हाय चेनेल खुलिनांगौआबो कमेन्ट ब्लु होलाय आंनोनो होदोंमोनलां माथो खुलिफिनबाय थाखोथाय। एलाय ब्लु होखानायसो दा ब्लु होखानायसोथ'। जायाखै नामा एलबि ब्लु होखानायसोमोनथ' इलाय। जाबायथ' इलाय। नायनांगौ र'। माथो इसेबां लाखो 1 इयार 720 साबसक्राइबारनो। लोगो दंथ' रजे आंजों अल'सो गैयामोन। कमेन्टस एलबियालाय आंजों माबायदि लोगो दं नायनांगौ र'। एलबिनि भिडिअखौथ' नायबाय थाखायो आं। 75ल' माथो। अननानै नायनो नागिरदोंमोन आं दहाय नायनाङा। कमेन्ट आंबो दंखायो नोंजों आब'नो रजे सना आइ लाभ इउ ओमफ्राय मिनिबावबाय एलबि मा सिरि थायो नों एलबि लाभ इउ टु सना होनदोंमोन। आंनि एलबिआव फैयाखै नों थांखायो आंथ' बहा थांदोंमोन नेट प्रब्लेम जादोंमोन एलबिआ नेट नों मोजां नेटवार्क गैयामोन
आंनि हारा आंनि जिउ नुबाय हनै रजि सनाया आंनि हारा वेलकाम समायना आंनि हारा अन एलबि स्क्रिनाव फैनायनि थाखाय आइ लाभ इउ जयनि समायना Poddan, hello. Podda, hello, hi. कैसे हो podda? Podda na podda. Rosa sana कैसे हो podda? Na podda. Rosa sana bye duty time जाबाय आंहानो दे बिदे okay bye okay bye you'll be fine आंबो दोनखानोसैसो बारा गोबाव दोनला
कमेन्ट होनदोंना थेंक इउ हरालै मानसिफ्रा बारा रजे सना दोनथ'नोसै दे आङो 1 घन्टा जाखाबाय 1 घन्टाल' होखायो आं बांसिनानो बाय बाय अके आब' सना बाय बाय दे